बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे जोंहा जायनारिनि जे बर' माहारि फरायसा आफाद जे आनसलिक कमिटि एबा खोन्दो कमिटिनि बे अफिसावहाय दिनै गोदानै मोनसे जोंहा आनसलिक कमिटि एबा खोन्दो कमिटि दाफुंनाय जादों जोंनि सिम्बोरगाव आरो पाटगाव आनसलिक कमिटि आरो बे हाबाफारियावनो जोंहा दिनै जोंनि गेजेरावहाय मानगोनां जोंहा बारग' अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि रजेन कुमार ब्रह्म बिथाङा सफैनो हादों आरो बेनि गेजेराव जोंहा दिनै जोंनि बै समनिनो बारग' एनडिपि गान्दा बिथाङाबो सफैनो हादों आरो बेनि गेजेराव जोंहा दिनै गोबां जोंनि गोदानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनहा दिनै बिबान लाबाय आरो बेनि गेजेरजों जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बर' माहारियारि फरायसा आफादा जिखि जोंनि बर'फोरनि जि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय खामानि मावलांगोन आरो दिनै बर' माहारि फरायसा आफादा जाय जोंहा दिनै 2022नि 7 फेब्रुवारि खालार खालि बै बड'लेण्ड इउनिभारसिटि खाथियावहाय जि मुंख्लंफोरनि जिरायसालि मार्टियार सिमेट्रि बे बिथांमोनखौ मान बावनानै आरो बिथांमोननि आशीर्बाद लानानै जोङो दिनै 4 बोसोर आवगायबोबाय आरो बे 4 बोसोर आवगायबोनायाव जोङो रावखौबो गियालासिनो रावखौबो जोङो फासयालासिनो जोङो जेल जोबजादोंब्लाबो दिनै केस जादोंब्लाबो जाथिनि थाखाय जों बिखाफोर दानानै जों आवगायबोदों आरो बेवहाय खुनु जोंखौ लाखिनो हानाय खुनु फर्स गैया आरो जोंहा दिनै जि मोनसे थांखि दं बे बर'फोरनि जि आद्रा थानाय सिमां बेखौ जाफुंसार होजासिम जोंनि बर' माहारि फरायसा आफादा जों दिनै जि दायथ' लादों आरो फैबाय थानाय समाव फंबाय बिनानावमोनहा लालांगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि फैबाय थानाय जोलै आरो जोलैसाफ्रा बिसोर लालांगोन दा दिनै बर' माहारि फरायसा आफादा जि थांखि लादों बियो जोंनि बेक्ति सार्थनि थाखाय नङा बाट फैबाय थानाय जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय हाहुनि रैखाथि राजनितिक अधिकार आरो आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय जोङो दिनै खामानिखौ मावगासिनो दं मोनसेयानो दं बेवहाय जोंहा दिनै माखासे नेमखान्थि बादियै जि बर' माहारि फरायसा आफादनि संबिधानखौ जाय बिथांमोनहा सिफायदोंमोन जाय संबिधानखौ बिथांमोनहा सनमान होआखै बिथांमोनखौ बनसनिफ्राय जों एक्सपेल खालामनाय जादों आरो गिबियावनो बिनि मेन कनस्पिरेसिया जाहैबाय जोंहा दिनै बनसनिनो बै समनिनो एडभाइजार मनन्जय दैमारि बिथाङा सासे फालांगि खालामो आरो बिथांनि माखासे जि कनस्पिरेसि बिथांनि जि माखासे इलिगेल भाबै जि बनसुखौ माखासे इलिगेल एक्टिभिटिसाव जि माने बेनार हिसाबै लादोंमोन बिनि एगेन्स्टआव जों स्टेन्ड जादों आरो बेखायनो बिथांखौ जों एक्सपेल खालामनायाव बिथाङा माखासे डिस्ट्रिक्टनि मानसि आरो खैजोन इनएक्टिभ मानसिफोरखौ लानानै जोंनि एगेन्स्टआव ग्रुपिजम खालामदों आरो बेयो मालाबाबो फेक्टर नङा जोंनि थाखाय बे बनसुखौ जोङो दिनै जों फाउन्डार हिसाबै जोंनो दिनै लिड खालामदों आरो बेवहाय दिनै दे बिथाङा खुनु आफाद सालायफेराखै आरो खुनु संगठन सालायफेराखै आरो बिथांमोनहा खुनु संगठननि नलेज गैया बिथाङा सासे सामान्य बिजनेसमेन आरो बिथाङा दिनै जे गावनि बेक्ति सार्थनि थाखाय दिनै जोंनि एगेन्स्टआव माने माखासे खामानि मावबाय थादों आरो बेवहाय दिनै जों सिन्था खालामनांगोन जाय बिथाङा दिनै बे बनसुनि आफादगिरि होननानै सिनायथि लादों जाय ब्रिटेन इस्लारि बिथाङाथ' सासे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसोमोन बिथांखौ जोंनो लाबोनानै दोनफैदों गोदाव सोराव जेनेबा थानायखाय साख्रि दिनै खामानि मावथों होननानै दा खोथाया जाहैबाय जोंहा दिनै मोनसे संगठनावहाय बायचान्स प्रेसिडेन्टआ टेकनिकेलि लोमजायोबा माबायोब्ला बेवहाय भाइस प्रेसिडेन्टफोर दं एबा सोरबा जेनेरेल सेक्रेटारिया उसुबिदा जादोंब्ला बेयाव एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दं बेखौ माने इनचार्ज हिसाबै एबा माबा मोनसे दायथ' होनायनि मोनसे माबा फैयो आफाद हिसाबै जोंहा नेम निथि दं संबिधान हिसाबै नाथाय सासे सोरबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट सोरबा सासे डिस्ट्रिक्टनि मेम्बारा गाहाय नेहाथारि लानाय
बे खुनु फरजायै खुनु प्रिथिबियाव मोनसे नेम गैया बेफोर गासिबो माने आफादनि नलेज गैयैनि बे मोनसे बिसिनि माने साननाय आरो बेफोर जिनिसखौ बेफोरो खुनुदिन जोंनि बंशखौ फेक्टर खालामनो हायाखै बे गासिबो गावसिनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय नङा आरो बिनि मेन कनस्पिरेसियानो जाहैबाय मन'जित दैमारि बंशखौ गावनि बेक्ति सार्थनि थाखाय बाहायनो सानदोंमोन नाथाय बंशखौ जों जेब्लानासिम बनजित मन्जुल बसुमतारिया थागोन बंशआव खुनु फरजायै सोरबा बेक्ति सार्थनि थाखाय बंशखौ बाहायनो हाया मानो होनब्ला जोङो दिनै बंशआ गोबां जोंनि मेलेमजिबि बुद्धिजिबि आरो बारग' बिग्रायारि बिथांमोननिफ्राय जों आशीर्बाद लानानैसो जों दाजानाय आरो मुंख्लंफोरनि आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ मान बावनानैसो जों जाथिनि थाखाय मावनो जों ओंखारनाय आरो बेयावहाय जोङो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखायसो जों मावनो ओंखारदों आरो बेयावहाय जोंनि आद्रा थानाय मुंख्लंफोरनि आद्रा थानाय जे सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो सोरजिनि थाखायसो जों ओंखारदों बेवहाय खुनु फर्सआ सोरबा बेक्ति सार्थनि थाखाय दिनै मन'जित दैमारिमोन बादिया बाहायनो सानदोंब्ला बे मिशना मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा आरो बंशआ गोख्रों भाबै बिनि एगेन्स्टआव जोङो स्टेन्ड जागोन आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जों एक्सन लागोन गोजोन्थों